नोरजिया नखरलाय रांखावरिनि आंखाल जानानै पम्पी मोसाहारिनि बेरामखौ नांगौबायदि फाहामथाय होनो हायाखै। उन्दै समनिफ्रायनो निउरेल टिउब बेरामजों नाख्रेबजानानै आथिखालाव गोजौ फाहामथाय होनो हायैयाव न'आवनो गोग्लैसोनानै दङ पम्पी मोसाहारिया। पम्पी मोसाहारिया बाक्सा जिल्ला खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय दुबागाव जामगुरि गामिनि गणेश मोसाहारिनि 24 बोसोर बैसोनि नैथि फिसाजो। मिथिनाय बादिब्ला उन्दै समनिफ्रायनो निउरेल टिउब बेरामजों नाख्रेबजाना नोरजिया गाव हारसिङै उदाङै थाबायनो हायै गासैबो बिथिङावनो बिमा बिफायासो नायजोबनांगौ जायो। गोजौ फाहामथाय होनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय लोगोसे गासै रायजो राजाफोरनिफ्रायबो जा हायो एसे अनसुंथाइ मोननो हास्थायदों दुखुथिया नखरा। रां अनसुंथाइखौ नोंथांमोना एकाउन्ट नम्बर 349237129228 IFSC कोड SBIN0017203 एकाउन्ट हल्डारनि मुं अनिमा मोसाहारियाव हरनो हागोन। लोगोसे 9957872173 जानबुं अनजिमानि गेजेरजोंबो खौरां लाहरनो हागोन। बिफानिया गणेश मोसाहारि। बोसोरा ओरैनो 24 बोसोर जाबाय। बेमारा ओरैनो उन्दै समाव बेखौ मेडिकेलाव गिबियाव जिहेतुके बोसोरसेयाव खुदियाफोरा माबायो नालाय जनो नागिरनाय बा गसंनो नागिरनाय मोनसे नाजानाय थायो। बेनिफ्राय जेब्लानोखि बेफोरबो गैया नालाय लर-सर जायैखाय माने जिएमसिआव लांनाय जादोंमोन आरो। जेब्ला जिएमसिआव लांबाय बेनिफ्राय जिएमसिनि डक्टरा होनबाय मा बेहा खर'आव मोनसे रोदानि प्रब्लेम दं। मानोना बेखौ मा होनोथाय बेखौ केलकातायाव बे रोदानि जानाखि माबा पाइप बे पाइपखौ मांगायनांगोन होननानै बुंदों आरो बिथांमोना। बेनिफ्राय जेब्लानोखि बिदि बुंबाय बेनिफ्राय जों होनबाय जे सरकारि भाबै गैया नामा होनदोंमोन। ओमफ्राय बिथांमोना बे पाइपखौ सरकारि भाबै मोननाय नङा, बेखौ केलकातायालागै मांगायनोसो नांगोन बिदि होनना बुंबाय आरो। बिनि उनाव बिथांमोना मांगायनो जोंखौ थिनदोंमोन। जिहेतुके न'खराबो एकदम माने फाइनान्सियेलि उइक नालाय जेबो गैया बै समाव, दाबोथ' गैयानो। बेनिखायनो माने बे सिकित्सायाव माने बै पाइपखौ मांगायनाय जायासै आरो रांखौबो बै समावनो गोबां थाखा बिदोंमोन आरो 28,000 बिदोंमोन। बेनिखायनो जों माने लांफिननाय जायासै आरो। बेनिफ्राय उनाव बिथांमोना बुंहरबाय जे नोंथांमोना मांगायनो हागोन 24 बिनि 50% होनो होदोंमोन आरो 20 दानाव 14,000 होग्रोबाबो जागोन होनदोंमोन। उनाव जेब्लानोखि बे बुस्थुखौ मांगायनायाव फैगोन होमब्ला बे खुदिया थैबाबो थांबाबो बे पाइपखौ मुख्लायथारनांगोन होनना बुंदों आरो बिथांमोना। बेनि थाखाय आं अबयसे डक्टरनियाव सोंफिनदोंमोन जे थैखांनायनि उनाव जों बेखौ जुदि रिटार्न थांफिनाब्ला बुस्थुआ फैसाखौ जुदि जों सिकिउरिटि मानि होनायखौ जुदि मोनाबा जों आरो बेसेबां थाखानि बुस्थुखौ माबोरै मांगायनो होननानै जों माने मांगायनाय जायासै आरो। बेखिनियानो। डक्टरा अपारेसनखौ बिथांमोना फ्रि जागोन होनना बुंदोंमोन। ओमफ्राय माखासे मेटेरियेल्सफोरखौ बायनांगोन बिदि होनना बुंदों आरो बिथांमोना। मांगायनायनि थ्रुयैनो फैजोबगोन, बेयावनो गासैबो फैफाजोबगोन सेथायनो होनना बुंदोंमोन आरो। बिनि जिखिनि बिजनानि माने सिकित्सानि मेटेरियेल्सखौ फैफागोन होनदोंमोन आरो बेयावनो 28,000 राङावनो। बेमारा ओरैनो खर'खौ दिखांनो हाया, ओरैनो माथो आखार गासिखौबो रोंगौ। एसामिसबो गावनो गाव रोंलांदो हारसिंनो, दाबो रोंगौ। बर'बो रोंजोबगौ, गासिखौबो रोंगौ आरो। थाबायनो हाया, बिसिनायावनो जानाय थानाय। बिमा बिफाफोरा माने आखाइयाव ओरैनो मालखौ खायलेंहाय लानानै ओरैनो जासाबबायो आरो गावनि खुगायाव जेरैनो मेरैनोहाय हाबबा दा हाबहाय जायो आरो। माने लिरलाबायनोबो हाया, जेबो माने लोरसोर खालामनो हाया। ओरैनो लाखैहाय बोरैबा फाखायला हायो। बेखिनियानो आरो। ओरैनो सरकारनिफ्राय गोबाव समनिफ्राय जेबो मोननो थाङाखै नामा? जेबो मोनाखै, सरकारनि हायजोआव जेबो मोनाखै, दिनैसिमबो मोनाखै आरो। जेबो मोनाखै, सरकारि हायजोआव गैया आरो। दा ओरैनो नोंथांमोना सरकारनि बेलायाव मा फोरमायनो सानो? सरकारनि बेलायावथ' जों मोननो आसा खालामो माबाफोर, जिहेतुके दा गथ'आथ' बेबायदि गोबां बोसोर जाबायानो। जिहेतुके बेखौ खिनाय जानाय हासुनाय दौनायनिफ्राय दिनैसिमबो बिमा बिफाया खस्थ' जायो नालाय, आरो न'खरनि कन्डिसनावथ' बिनोखा। बेखिनियानो मिथिखागौआनो बेखिनि एरियानि मानसिया, बेखौथ' आरो मिसा माथिनाय नङा। जन्मनिफ्रायनो बेयो बिदियैनो दं आरो दिनैसिमबो। ओरैनो बे कख्लाबारि समाजाव गोबां केन्डिडेटफोरा देरहानानै थांबाय। नैबे बिनानावनि बेलायाव बिथांमोन केन्डिडेटआ
बिथांनि जानायनि रावबो खौरां लाफैयाखै नामा? लाफैयाखै, रावबो लाफैयाखै, रावबो जेबो लाफैयाखै। अनसुंथाइखौ जिहेतुके जोंनि कक्लाबारि समस्तिनिफ्रायनो जा प्रमद सार बिथाङा जिहेतुके देरहालांबाय बे हिसाबै बिथाङा नायफैजायोमोन आरो जिहेतुके बिथांजोंनो गोबां माने नारा नाथा जुजिनानैबाबो जिहेतुके देरहाहोदोंमोन बे हिसाबै होफैजायोमोन आरो नायफैजायोमोन आरो मन्थ्रिबो दं जोंनिफ्रायनो जिहेतुके देरहालांबाय जोंनि कक्लाबारि समस्तिनिफ्रायनो बे हिसाबै बिथाङा नायफैजायोमोन आरो नाथाय बिथाङा देरहाखांनायनि उनावबो दिनैसिम फैयाखैबो खबरबो लायाखै बेनिफ्रायबो जेबो फैया ओरैनो आगोल उन्दै समाव जिहेतुके अंग'मोनदेया मोनसे रुल थायो नालाय बेसेबा बोसोरनिफ्राय बिथांमोना जिहेतुके होनायनि मोनसे होआ पावार थाया नालाय बिथांमोनाबो बेनिखायनो एसे बयस जानायनिफ्राय जेब्लानोखि अंग'वादिनि मोनथाय जानाय मोनथाया गैया जायो होननायनिफ्राय गैया आरो 5 बोसोर ना 6 बोसोर ओरै हरदो बेनि उनाव हराखै बेनिफ्राय अंग'बादिनिफ्राय ओरैनो रिपर्टफोरखौ लांफैयो मा जादों मा मादो बेनिफ्राय जेबो हरनो हायाखै आरो बिसोरबो माने दिनसिमबो हराखै आरो जेबो गैया बिसनाबो जेबो हराखै माबा माबि सियार हुइल्स बायदिसिनाबो हराखै आरो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360